खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो देहायारि गेबें नङैफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां आसाम सोरखारनि साख्रिफोराव देहायारि गेबें नङैफोरनि थाखाय 4% रिजार्भेसन खालामनो थाखाय थांखि फोसावदों मख'नो गोनांदि मैया 3 डिसेम्बर इन्टारनेशनेल डे अफ डिसेबल्ड पार्सन्स सानखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आमिनगावआव थानाय भास्कर बर्मा क्षेत्रआव फालिदोंमोन बेयाव बाहागो लानानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा देहायारि गेबें नङैफोरनि थाखाय माखासे थांखि फोसावदों जेरै आसामनि सोरखारि साख्रिजों लोगोसे मेडिकेल कलेज आरो गुबुन गुबुन कलेजफोराव 4% रिजार्भेसन खालामनानै होगोन स्पेशल ड्राइभनि गेजेरजों साख्रियाव थिसननाया जागोन काहिलिपारानि डिफ एन्ड डाम फरायसालि एबा बेंगा आरो बबानि फरायसालि आरो बशिष्ठनि ब्लाइन्ड स्कुल एबा खानानि फरायसालिखौ हायार सेकेन्डारियाव आपग्रेड खालामनो थांखि लादों बेनि अनगायैबो देहायारि गेबें नङैफोरनि थाखाय ससिय' इक'नमिक आरो एकाडेमिक एम्पावारमेन्ट खालामनो थाखायबो सेपारेट डाइरेक्टरेट खुलिगोन आरो फैगौ 2022 मायथाइनि डिसेम्बरनि गेजेराव आसामाव जेसेबां देहायारि गेबें नङैफोर दङ जायफोर गाव हारसिङै थाबायनो हाया बिथांमोननो हुइल चेयार आरो गंथाम साखा थानाय रिक्सा राननानै होनो थाखायबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांखि फोसावदों एक्स एनडिबि आरडि हान्जानि खौरांगिरि मेल फैगौ 5 आरो 6 डिसेम्बराव आसाम सोरखारा एक्स एनडिबिफोरनो 4 लाख रिहेबिलिटेसननि फिक्स डिपजिट सार्टिफिकेट होनो थांखि लादों बेयाव आरडि हान्जानिफ्राय मुं फैयैखौ लानानै एक्स एनडिबि आरडि हान्जानिया बाक्सायाव खुद्रिखांदों फोरमायथिनाय बायदिब्ला आरडि ग्रुपनि 400निबो बांसिन सोद्रोमाफोरनि भेरिफिकेसनआ जाखाबायमोन जायनि मेम' नाम्बारबो मोनखाबाय नाथाय फाइनाल लिस्टआव मुं फैयाखै सोरबा थिखादार सोरबा दैदेनगिरिफोरजों थाफाग्राफोरनि मुङासो फैदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा जायनाखि एक्स एनडिबिफोरा गोलाव सम सोमावसारबाय पुलिस मिलिटारिजों सोरबा आथिं आखाइ बुख्रुब जादों जायनि थाखाय खायसेया दासिमबो लेंग्रा जानानै दङ खायसेया पुलिस मिलिटारिजों आसियाव बिजि थुयै थुयै साजा होजादोंमोन आरो खायसेया मुंख्लं जानांनो गोनां जादों नाथाय बिथांमोननि मुङा फैयालासे सोरबा थिखादार सोरबा दैदेनगिरिफोरजों थाग्राफोरनि मुं फैनाया दुखुनांथाव होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो सोरखारा एक्स एनडिबिफोरखौ लानानै राजखान्थि खेला गेलेनो नागिरदों होननानैबो बुंथिबावो लोगोसे फोरमायथिबावदोंदि 4 लाखनि थाखायनो एक्स एनडिबिफोरा सोमावसारदों होननानै खायसेया बुंनो हागौ नाथाय गोलाव सम हाथियार दैनानै सोमावसारनायनि उनाव सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामनायाव सोरखारनिफ्रायनो 4 लाख राङै होनो थाखाय गोरोबथायाव लिरनाय दंखायोमोन बे मोननो गोनांखौसो बिदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो मुंख्लं न'खरनो 5 लाख रां होदों होननानै बिटिसि सोरखारा बुंथिबाय थादों बे रांखौबो दिनैसिमबो रावबो मुंख्लं न'खरनियानो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों आरो मुंख्लं न'खरफोरनोबो मोननो गोनांखौ होनो थाखाय खावलायदों लोगोसे फोरमायथिबावदोंदि एक्स एनडिबिफोरा जेबो मान मोननो हायाखै आरो जेंनाखौ लानानै खुद्रि सारोब्लाबो सोरखारनिफ्राय जेबो मोजां फिननाय मोननो हायाखै आरो जायनाखि प्रमद बर' बिथाङा बर'फोरनि गोरों दैदेनगिरि बेनिखायनो एक्स एनडिबिफोरनि दुखु खस्थ'खौ बुजिनानै एक्स एनडिबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय खावलायो आरो जाय एक्स एनडिबिफोरनि मुङा भेरिफिकेसन जाखाबाय बिथांमोननो मोननो गोनांखौ होनो थाखाय खावलायो बिथांमोननो होआलासे राजखान्थि मुलाम्फानि थाखाय थिखादार आरो दैदेनगिरिफोरजों थाफाग्रा जायफोरनि मुङा दा लिस्टआव फैनानै दङ बिथांमोननो होयोब्ला एक्स एनडिबिफोरा दैदेनगिरिफोरखौ एंगारनाय नङा दावराव दावसि खालामगोन होननानैबो हुमखि होयो बिथांमोनहा भेरगावआव खुंजानाय बिपिएफ दोलोनि सांग्रांथि मेल खुंनायनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव प्रमद बर' बिथांनि सायाव बुंनाय माखासे खोथानि सायाव फिननाय होदों बिटिसिनि इएम अरप कुमार दे बिथाङा मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंमोन दि प्रमद बर'आ मोनसे समाव एबसुनि आफादगिरिमोन बेनिखायनो प्रमद बर'आ बर' हारिनि थाखायल' खामानिखौ मावगोन गुबुन हारि जेरै एसामिस बेंगलि बायदि बायदिफोरनि थाखाय खामानि मावनाय नङा बेनि सायाव इएम अरप कुमार दे बिथाङा फिननाय होदोंदि हाग्रामा महिलारिनि बुंनाय रावा जेबो ओंथि गैया बिटिसिखौ दा इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि दोलोआ जयै सालायगासिनो दङ जेराव बर'नि इएम थानायफोरजों लोगोसे सावथालनिफ्राय इएम दङ बेंगलिनिफ्राय 4 इएम दङ राजबंशीनिफ्राय सासे इएम दिगन्त बरुवा दङ आरो गरखानिफ्राय इएम दङ जाय प्रमद बर' बिथांनि पलिटिकेल एडभाइजार होननानै फोरमायथियो बेनिखायनो दा बे समाव रावनिबो गेजेराव जेबो फारागथि गैया होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे बिटिआर ओनसोलाव ट्राइबेल नङै सुबुंफोरनि हा बायलाय फानलाय खालामनायखौ प्रमद बर'आ बन्द' खालामनानै दोनदों
खालि ट्राइबेलफोराल' हा बायलाय फानलाय खालामनो हायो होननानै हाग्रामा महिलारिया प्रमद बर' बिथांनि सायाव होनाय अजदनि सायावबो बिथां अरब कुमार देआ फिननाय होयोदि बिटिआरआव बेबायदि जेबो आयेन गैया। बेनि अनगायैबो जाख्ल'नायनि सायावबो खेंफोरथि होयोदि दिनैसिम रावबो 40-50 जौखोन्दो होनानै खामानि लाग्रा थिखादारानो जोनोम मोनाखै आरो बिटिसिखौ इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि जयै सालायनाया 11 दानल' जादों। खामानिखौ माबोरै मावलांनांगौ बेनि प्लानिं एबा स्ट्रिमलाइन बानायगासिनो दङ होननानै बुंथिनायजों लोगोसे सोरखारनोबो खामानि मावनो थाखाय माखासे सम होनानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा हाग्रामा महिलारिनि बुंनाय बेफोर रावखौ रायजो राजाफ्रा गोसो दाहो होननानैबो बुंथिबावो। बेनि अनगायैबो बिथां अरुप कुमार देआ फोरमायथिबावदोंदि बावैसो सिगां बिटिसिनि इएमफोरजों लोगोसे प्रमद बर' बिथाङा जयैनो तामिलनाडुआव थांनानै तामिलनाडुनि आम्मा हस्पिटालजों MOS साइन खालामनो आखायाव लादों, जायनि गेजेरजों बिटिआरनिफ्राय फाहामथायनि थाखाय तामिलनाडुआव थानाय आम्मा देहा फाहामसालियाव थाङोब्ला 50 जौखोन्दो रेहाय मोननो हागोन आरो बेनि थाखाय चेन्नाइआव गभर्नरजों सावरायदों होननानैबो फोरमायथियो अरुप कुमार बिथाङा। बिटिआरआव नंखाय सार्टिफिकेट लानानै टेट फोरोंगिरिनि थिसनथाइ लानायफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। थांनाय 3 अक्ट'बराव नंखाय सार्टिफिकेट लानानै टेट फोरोंगिरिनि थिसनथाइ लानायनि सायाव केस रेजिस्टार खालामनाया जादोंमोन। बेनि उनाव नायबिजिरनायनि गेजेरजों बे केसआव गासै 40खौ आसामनि दाब दाब जायगानिफ्राय एरेस्ट खालामनाय जादोंमोन। 2 दाननि उनाव बे केसआव हमजानाय 40नि हेंथायै आसामनि क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट CIDआ 1175 पेजेस थानाय चार्जशीट फाइल खालामबाय, जाय चार्जशीटआव 106 साखि एबा विटनेस दङ आरो 38 मेटेरियेल अबजेक्टनि फोरमान दङ। नंखाय टेट सार्टिफिकेट लानानै बिटिआरआव फोरोंगिरिनि थिसनथाइ लानाय केसआव हमजानाय 40नि मादाव 33आ फोरोंगिरिनि थिसनथाइ लाग्राफोरमोन आरो 7आ गेजेरनि जानानै खामानि मावग्राफोर आरो माखासे दैदेनगिरिफोरमोन। हमजानाय 7नि मादाव सासे नगावनि गंसे सोरखारि कलेजनि लेक्चारारमोन आरो 3आ स्टेट गभर्नमेन्ट इमप्लयमोन। मख'नो गोनांदि बे केसआव माखासे सुबुंफोरनि आखाइ दंबावो, जाय दासिमबो खारखुमानानै दङ। बे केसआव नायबिजिरनाय खामानिया दासिमबो जागासिनो दं होननानै फोरमायथियो आसामनि CIDआ। थालांनाय ex-NDFBफोरनि मुंखौबो सोफादेरनानै फैगौ 5 आरो 6 डिसेम्बराव गासैबो ex-NDFBफोरनो 4 लाख रिहेबिलिटेशननि फिक्स्ड डिप'जिट सार्टिफिकेटखौ होनो थाखाय खावलायदों ex-NDFBफोरा। मख'नो गोनांदि फैगौ 5 डिसेम्बराव तामुलपुराव आरो 6 डिसेम्बराव क'क्राझाराव आद्रा थानाय ex-NDFBफोरनो 4 लाख रिहेबिलिटेशननि फिक्स्ड डिप'जिट सार्टिफिकेटखौ होनो थाखाय सोरखारनि जि थांखि, बेयाव गोबां ex-NDFBफोरनि मुङानो फैयाखै। उल्था ex-NDFB नङैफोरनि मुङासो फैदों। बेखौ लानानै ex-NDFBफोरा खुद्रिनाय फोरमायगासिनो दङ। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगाव साब डिभिजननि सिङाव सा 150निख्रुइबो बांसिन ex-NDFBफोरनि मुङानो लिस्टआव फैयाखै। बिथांमोना पुलिस थानायाव थांनानै भेरिफिकेशन खालामहैदोंमोन आरो रिहेबिलिटेशननि फारियावबो फैखाबायमोन, नाथाय जोबथारनायाव ओंखारनाय फारियाव गोबांनि मुङानो थालांदों। बेनिखायनो थालांनाय ex-NDFBफोरनि मुंखौ सोफादेरनानै खेबसेयैनो 5 डिसेम्बर आरो 6 डिसेम्बराव 4 लाख रिहेबिलिटेशननि फिक्स्ड डिप'जिट सार्टिफिकेटखौ गथायनो थाखाय खावलायदों बिथांमोनहा। ex-NDFBफोरा 34 बोसोर हाग्रायाव थानानै आरो हाथियार हमनानै हारिनि थाखाय जिउ बावबोदोंमोन। बेनि उनाव गोजोन गोरोबथा खालामबाय, नाथाय ex-NDFBफोरा रांखान्थियाव गोबां आंखाल जानानै दङ। रां गैयिनि थाखाय फालांगि खालामनो हायाखै, न' लुनो हायाखै होननानै दुखु फोरमायथियो आरो आद्रा थानाय गासैबो ex-NDFBफोरनो 4 लाख रिहेबिलिटेशननि फिक्स्ड डिप'जिट सार्टिफिकेटखौ खेबसेयैनो होनो थाखाय आसाम सरकार, बिटिसि सरकार आरो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरो बिथांमोना। गुबुन फारसेथिं आसाम सरकारा ex-NDFBफोरनो होनो गोनां रांखौ खेबसेयैनो होआलासे मानो खनले खनले खालामबाय थादों, बेखौ मिथिनो मोनाखै होननानै फोरमायथियो गबिन्द बसुमतारिया। बे समाव ex-NDFBफोरनि मुं थालांनायखौ लानानै ex-NDFBफोरा गोबां खुद्रिसारनायखौ दिन्थिगासिनो दङ। बेखौ लानानै गबिन्द बसुमतारि बिथाङा फोरमायथिदों दि बिथांमोनहाबो खेबसेयैनो ex-NDFBफोरनि मोननो गोनांखौ होनायखौनो लुबैयो। आसाम सरकारा ex-NDFBफोरनि मोननांगौखौ खेबसेयैनो होयैनि थाखाय ex-NDFBफोरनि गोसोआव बेले बेजे साननाया सोमजिखांदों आरो उननि समाव मोनगोन ना मोना बेखौ लानानै गिखांदों। बेनिखायनो थालांनाय ex-NDFBफोरनो खेबसेयैनो होनो थाखाय नांगौब्ला उन खालामनानैब्लाबो जयैनो होनो थाखाय ADG बिथांजों सावरायलायगोन होननानै फोरमायथियो गबिन्द बसुमतारि बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि बे खेबाव सावरायग्रा ग्रुपनिफ्राय 4000नि लिस्ट होनाय जादोंमोन, बेनि गेजेराव 2000निया मुं फैदों। RD ग्रुपनिफ्राय 300 बा 400सोनि लिस्टखौ होनाय जादोंमोन, बेनि गेजेराव सासेनिबो मुं फैयाखै आरो प्रग्रेसिभनिफ्राय सा 1156नि लिस्ट होनाय जादोंमोन, बेनि गेजेराव सा 46नि मुङा फैदों।
बेनि अनगायैबो दासिम गासै 1,400 एक्स-एनडिबिफोरनो 4 लाख रिहेबिलिटेशननि फिक्स डिप'जिट सार्टिफिकेटखौ होनाय जाबाय होननानैबो फोरमायथिबावो गबिन्द बसुमतारी बिथाङा। आबादारिफोरनि हेंथायै खोथा बुंनायनि थाखाय निमाहा बिनो गोनां जाबाय बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि कंगना रानावतआ। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि कंगना रानावतआ मोनथाम आबादारि बिलनि हेंथायै सोमावसारग्रा आबादारिफोरखौ उदखारि, हादरनि बेरेखा आरो खालिस्तानिस होनानै सोंखारिदोंमोन, जायनि थाखाय आबादारिफोरा कंगना रानावतखौ निमाहा बिहोफिनदों। बिथाङा हिमाचल प्रदेशनिफ्राय चन्डीगढ़सिम फैगासिनो थानायखौ खौरां मोननानै भारतीय किसान इउनियननि सोद्रोमाफोरा कंगना रानावतनि गारिखौ होसोबोनानै पान्जाबनि खेरातपुर खाथि बुंगा साहिबाव कंगनानि गारिखौ लाखिनानै बेंखनफैदों आरो सोमावसारग्रा आबादारिफोरनि हेंथायै बुंनाय माखासे खोथानि थाखाय निमाहा बिनो थाखाय बिथोन होदों। 1 घन्टा गारि लाखिनानै दोनजानायनि उनाव कंगना रानावतआ आबादारिफोरनाव निमाहा बिनो गोनां जादों आरो पान्जाब पुलिसनि मददजों रैखाथिजों थांफिननो हादों। मख'नो गोनांदि कंगना रानावतआ मदि सरकारखौ मदद खालामनानै मोनथाम आबादारि बिलनि हेंथायै सोमावसारग्राफोरनि हेंथायै खोथा बुंनायनि अनगायैबो बेरेखा दोलोफोरखौ गोबां सोंखारिनायखौ नुनो मोनबोदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।